Hello guys, Angni biar YouTube channel Boibw बरायनाय थाबाय। दा जोङो थेलाजों माइ रोगानो नागिरदों लोगोफोर। आंनि भिडिअखौ स्किप खालामालासेनो नायलांबाय थादो लोगोफोर। थ'दो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। नै लोगोफोर आं माइ रोगादों नै। माइ रोगागासिनो आङो लोगोफोर। आंनि भिडिअखौ नायलांबाय था। जोबजासिम नायलां लोगोफोर आंनि भिडिअखौ। नै लोगोफोर थेलाजों लाबोबाय आङो बोनानै दा बोख्लायसिगोन। नै बेयाव बोख्लायगोन जोङो नै बेयाव लोगोफोर नै लाबोखांखाबाय जोङो आरोबाव। एबार बोख्लायसिगोन नै बे दुरुं खानायखौ नै लोगोफोर। दुरुं खायाबा माने गोग्लैगोन आरो बेयो। हाखर हुखरथार लामाया ओंखायनो दुरुं खानानै लाबोबाय जोङो। नायलांबाय थादो नै लोगोफोर। नै जोंना खुलिग्रा बिथाङा ओरै नाहरलाय खेबसे। दे। हाय आं दायो दुरुं खेवगासिनो दं। खुलिबाय नै दुरुंखौ बियो। मोनसे दंबावो नै। होद बेखौ खेवनाङा। बे दुरुंखौ बोख्लाय। खुलिखांबाय नै बिथाङा होथारदों मावनाया। सोरबाफोर लांफैनो गोसोबा नै बेखौ लांफैनो हागोन। नै माइ दांग्रिखौ थिखोसिगोन बिथाङा नायदो। नै हारसिंनो हाखायो नै देन्जारसो बडियानो गोराथार बेहा। नै हारसिंनो हाखायो देन्जारसो नै। गाखोगुलायबावबायसो नै बिथाङा थेलायाव। नै देन्जारथार दुबफुं थिखोबावसिनो बेयो। नै लोगोफोर बेयाव एम्फौ जमा खालामनानै दं। हमथा बियो हमथा हमथानाङा।
संख्रा होआ जाबाय दे enggak lebar ngapa kembali ih sini logo barang berlek mai khâu rồi bên nào